थांनाय 17 तारिख जुनाव नैबे न'खर बिगोमानि मुङा कुलेन राय बिथांनि फिसाजो रिना राय बिथाङा हरखाबै बे न'निफ्राय गोमानानै थाङो। दा बे गोमानायखौ उदिस मोननानै न'खरनि मानसिया नागिरबायनायाव उनाव खबर मोनबाय जे थानाफ्राव खबर लानानै जे बिथाङा मुथुर इउपिनि जायगायाव बिथाङा दंहैयो। दा बेखौहाय रायजो राजाया दिनै गोमानायखौ मिथिं जानायखौ खबर मोननानै दिनै मोनसे आंनि सायाव खावलायनाय फैदों जे बिथांखौ थाबैनो लाबोफिननांगौ, न'खराव गथायफिननांगौ। दा बेखायनो आं हानायमानि जेरै हायो ओरैबायदि सेस्था नाजाबाय थादों आरो मोनसे जोंनिनो चिरां डिस्ट्रिक्टनि एजुकेशन बर्डनि जे इन्टारनेशनेल हिउमेन राइट काउन्सिलनि आफादगिरि जोंनिनो फंबाय इन्द्रजित कुमार ब्रह्मखौ आं दायित्व लानो थाखाय बुंनाय जाबाय। बिथाङा गोख्रैनो आरो जेनाखि अफिसियेल प्रसेस दं बेखौ खालामबाय थादों आरो थाबैनो हयथ' बे मासनि गेजेरावनो बिथांमोना गोख्रैयै बिथांखौ लाबोफिननानै न'खराव गथायना होफैगोन आं आसा दं, बिसास दं। जेनाखि हान्था मेलानि खरसा दानि लकडाउननि बेलायाव बिथांमोननि न'खरा दिनै मोनसे केपाबिलिटि गैया आरो होनो हानायनि मोनसे बेबस्थानि सायाव बिराद दुर्बल जानानै दं। जेखिजाया मानो आं रायजो राजाखौबो खावलायबाय बिथांमोननि न'खरखौ एसे अननानै सहाय होयोब्ला जोंनि समाजाव गिदिर खामानि मावनाय जागोन होननानै आं सानो। मानोना बे सिख्लाया मोनसे मेन्टेलि रिटार्डेड पार्सन, बिथांखौ जोङो ससाइटियाव लाबोफिननांगौ आरो बिथांखौ न'खराव गथायफिननांगौ होननानै आं इन्टारनेशनेल हिउमेन राइट काउन्सिलनि आफादगिरिखौबो आं खावलायबाय। बिथाङा एसुरेन्स होबाय थाबैनो सफैगोन आरो जों हयथ' बे न'खराव मोजाङै मोजां परिबेसखौ लाबोना होफिनगोन होननानै आं आसा खालामो। गोजोननाय थाबाय।